बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं देरलाया मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जाबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला फेस्ला फावखुंगुर रामसिं देरलाया मैया मोनाबिलिनिफ्राय गोब्राब लोमजानायजों जिउनि जोबथा बुब्लियाव जुजिनानै दंमोन। नाथाय गोबां नाजासेयावबो मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव हरखाब गावनि नखर आरो बे संसारखौ अबथिरायै नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानाया बर' सावथुन मुलुगनि सुख'हायै खहा जानायजों लोगोसेनो बिथांनिसिम गोथौ दुखु मोननायखौबो फोरमायदों। बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा जमुना बर'आ काजाखस्तानाव खुंजानाय इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट इल'डा कापआव भारतनि जाना गेलेनानै सिलभार मेडेल देरहानो हाबाय। जमुना बर'नि देरहानाया फिन बर' हारिखौ गोग्गाथावना खालामदों। मख'नो गोनांदि बर'नि फिसा जमुना बर'जों लोगोसे गुबुन 3 भारतारि बक्सारफोरा इल'डा कापनि फाइनेलाव हाबबाय होननानै मिथिनो हादों। इल'डा कापनि फाइनेल गेलेनो गोनां गुबुन भारतारि बक्सारफोरा जादों गालाइपानी श्रीनिवासन 48 केजि, गीतिका 48 केजि, आलफिया 81 केजिनि बांसिन। बिसोर गासैबो दिनै फाइनेल गेलेगोन। रिपर्ट बायदिब्ला इल'डा कापआव चेम्पियन जानाय एबा गल्ड मेडेल देरहानो हानाय बक्सारफोरा $700, सिलभार मेडेल आवथायग्रा $400 आरो ब्रन्ज मेडेल आवथायग्रा बक्सारफोरा $200 बान्था मोननो हागोन। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन जों खुंजानाय एसिस्टेन्ट इन्जिनियाराव बर'निफ्राय गासै 6 बर' फिसाफोरा उथ्रिनो हाबाय। आनजादाव उथ्रिनो हानाय बर' फिसा बिथांमोनानो जाबाय फारियै दिगन्त बर', भुपेन बर', देबजित रामसियारि, सयखिया मुसाहारि, मिद्रुमिता बर', खन्थाइ बसुमतारि। बिथांमोननि बेबायदि जाफुंसार जानायाव बर' हारिया गोग्गानाय लाबोनो हादों। महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि एकनाथ शिन्देआ फ्ल'र टेस्टआव देरहाबाय। उद्धव ठाकरेनि सोरखारखौ सिफायनानै महाराष्ट्रआव गोदान सोरखार दानाय आरो गोदान गिबि मन्त्रि एकनाथ शिन्देआ फ्ल'र टेस्टआव देरहाबाय। एकनाथ शिन्देआ दिनै बिधान सभायाव गावनि मेजरिटिखौ दिन्थिफुंबाय। दिनैनि फ्ल'र टेस्टआव एकनाथ शिन्देआ गासै 162 सा एमएलएफोरनि मदद मोननानै गावनि गोहोखौ दिन्थिफुंदों। ओरैहाय एकनाथ शिन्देनि हेंथायै फ्ल'र टेस्टआव गासै 99 भट गोलैदों। बेनि सिगां रबिबारखालि एकनाथ शिन्देनि टीमनि सोद्रोमा बिजेपि एमएलए नार्वेकारा 164 भट मोननानै बिधान सभानि बुंथिगिरि महरै सायख'जायो। बेनि उनाव दिनै फ्ल'र टेस्टआव देरहानायनि सुवादखौ लादों। शिव सेनानि खुद्रिखांनाय दैदेनगिरि आरो गिबि मन्त्रि एकनाथ शिन्देआ। मख'नो गोनांदि बिधान सभायाव फ्ल'र टेस्ट खुंनायनि सिगां थांनाय बिस्तिबारखालिनो एकनाथ शिन्देआ महाराष्ट्रनि गोदान गिबि मन्त्रि महरै समायखिरा लादों। बेनि उनाव लादों बारग' गिबि मन्त्रि एबा शिव सेनानि गाहाय उद्धव ठाकरेआ। एकनाथ शिन्देखौ दोलोनि हेंथा हाबायाव लोब्बा थानायनि दाय होना दोलोनिफ्राय एरख'नाय जादोंमोन। ओरैहाय उद्धव ठाकरेखौ होखारनानै गिबि मन्त्रि जानाय एकनाथ शिन्देनि सोरखारा 6 दानसिमबो जानाय नङा होननानै दाबि खालामदों। उद्धव ठाकरे सोरखारनि बाहागोआरि दोलो एनसिपिनि गाहाय शरद पावारआ बेजों लोगोसेनो फैगौ 6 दाननि गेजेरावनो महाराष्ट्रआव फिन बिसायख'थि जानो हागौ होननानैबो शरद पावारआ दाबि खालामदों। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।